गाना माबादि गाना माबादि गाना माबादि होनदां फिल्मा बे मोजां नायगासिनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आरोना आं दहाय आबै आबौनो जांग्रिथायनि थैसामखौ देखायनो हादों आरोना टेब्लेटआवहाय नायगासिनो दाबो 3:30निफ्रायनो देखायदों आरोना आं 3:30 PM दाबो नायगासिनो दा 5:34 जाबाय आरोना टाइमा नायगासिनो दाबो जोबाखै सिनेमा होनबाथाय माबाखायो आरोना होनो बेखौहाय फुरा गोसो जायो आरोना सिनेमा होनबाथाय थैथावखायो आरोना जोंना आबैया लोगोफोर नोंसिनि देखायनि आं दा नायगासिनो दं दाबो जोबाखै सानैजोंल' बोराय बुरि सानैजों नायगासिनो दहायनो देखायना गालांदां जोबाखै दाबो जोबसिगोन गोदोनिफ्रायनो नायखायोमोन जोंना आबैया लांदां गानखौ नायखायो आरोना लांदां गान गासिबो बिदिनो नामा गोदोना आंथ' नुफेराखै लांदां गानखौहाय आं देखायनो आरोना नोंसिना नायगासिनो बेयाव गान नायग्राफ्रा गाना माबादि गाना माबादि गाना माबादि होनदां फिल्मा बे मोजां नायगासिनो हराखै रावबो थाबायनो हाला आरोना बिसिनियावनोसै सामफ्रामबो नायदो जोबखासैना ओमफ्राय लोगोफोर जोंना आबैया माबायदि नायो आरोना बिराद थैथाबखायो आरोना गान होनबाथाय फुरा नायनो गोसो जायो आरोना